तामुलपुर बाक्सा जिल्लानि सानजा आरो हादरारि राजालामानि साहा बाहागोआव थानाय ओनसोल। बे तामुलपुरावनो फैगौ बोसोरनि 11, 12 आरो 13 फेब्रुआरियाव गोजोन फोथाराव 61थि बर' थुनलाइ आफादनि जथुम्माया जागोन। तामुलपुरा बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांनि नखर बियाब। बेबादि जथुम्मायाव नेपाल, बांलादेश हादर आरो मेघालय, त्रिपुरा हादरसानिफ्रायबो बाहागो लाफैगोन। जोङो नेपालनि, बेनिफ्राय मेघालयनि, त्रिपुरानि, बांलादेशनि जोङो थान्दै लिंहरनो सानदों बेवहाय। आरो जोंहा बर' रावा जिहेतु 90 फारियाव हाबनाय राव आरो बे मोनसे आसामनि वान अफ द अफिसियेल लेंगुवेज राव हिसाबै गनायथि मोनखानाय बे रावखौ जोङो मुलुग दरबाराव लांनो थाखाय जोङो इ-लार्निं, इ-टिचिं, इ-इडुकेसन बे लाइनाव जोङो डिजिटेलाइज फर्मजों लांनो थाखाय जों नाजादों। आरो एसेयावनो नोंथांमोना गोजोननाय मोनगोन, जों एस्क'सिस होननाय मोनसे माबाजों डिजिटेलाइज मोनसे अर्गेनाइजेसनजों जों टाइ आप जानानै जोङो इ-इडुकेसन, इ-लार्निंनि माबाखौ जोङो खालामनो हादों। आरो इ-लाइब्रेरि खालामनो थाखाय जोङो नाजागासिनो दङ। आरो जोङो भारतबाणी बे सरकारि मोनसे अनुस्थान, बेवहायबो जोङो बर' रावखौ सोनो हाबाय। गुगोल्सआवथ' दंखायो।